खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 4 अक्ट'बर 2020 रबिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय लादाखनि गालवान भेलियाव गासै 20 जन मुंख्लं जानाय फौजिफोरनि मेम'रियेलखौ लुफुंनाय जाबाय। माने दाखालि बबेबा मास मोनथाम मास मोनब्रै सिगां गालवान भेलियाव चाइनिज आर्मिफोरजों आरो जोंनि बे हादोरनि आर्मिफोरजों बुलायनाय जाथायाव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननि थाखाय मेम'रियेलखौ लुफुंनाय जाबाय। लोगोसे झारखन्डनि वेलफेयार मिनिस्टार हाजी हुसैन आनसारिया मैयाहाय सुनिबारखालि रांचीनि गंसे हस्पिटालाव थैनांगौ जाबाय। बिथांखौ कर'ना भाइरासनिफ्राय रैखा खालामनो हाबायमोन, नाथाय बिखानि बेमार जानानै बिथाङा थैनांगौ जाबाय। मानसिया नैबेनोमोन, मानसिया 63 बोसोरनिमोन। गुबुन फारसेथिं त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बिप्लब कुमार देबनि मिडियाखौ धमकी होनाय एबा गाज्रि बेबहार खालामनाय जाथायखौ लानानै चिफ मिनिस्टारा गावनि बुंनायखौ बा गावनि बुंनाय बाथ्राखौ निमाहा बिनांगौ होननानै त्रिपुरानि खौरांगिरिफोरा गोसोम बेड्ज गाननानै धरना खालामदों आरो बे केसखौ लानानै खौरांगिरिफोरा गभर्नर रमेश बाइसखौ लोगो हमनो थांदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेश पुलिसा हाथरासनि बुथारजानाय सिख्लानि न'खरनिफ्राय जेबो पारमिसन मोनालासिनो हर गेजेरनि 2 बाजि 3 बाजिसो रिंगायाव पुलिसफोरा बुथारजानाय सिख्लाखौ बा बुथारजानाय सिख्लानि गोथै देहाखौ सावदोंमोन। आरो दा बे जाथायखौ लानानै बे सावनाय जाथायखौ लानानै माने जेबो पारमिसन गैयालासिनो पुलिसफोरा थांनोबो होआखै, बे गोथै थानाय जायगायाव फैनोबो होआखै। दा बेफोर जाथायखौ लानानै जोंनि बे भारतनि गासिबो मानसिफ्रानो गोबां दुखु मोनदों आरो बे जाथायनि सायाव बिजेपि सरकारखौ सोंखारिदों। जोंनि बे हादोराव बेबायदि जाथाय जानाया बेनो गिबिसिन होननानै खौरांगिरिनि मेलाव फोसावनानै होदों। सरकारनि फारसे फंनैसो बेरेखा खोथा बुंबानो एरेस्ट खालामनाय, जोबथेसालियाव दोननाय बायदि बायदि जाथाय जागासिनो दङ। डेम'क्रेसिनि जेबो ओंथि गैला, माने उदांस्रिनि जेबो ओंथि गैला जोंनि बे हादोराव। दा बेनिखायनो जोंनि बे हादोराव थानाय माखासे रायजो राजा बिथांमोना बिजेपि सरकारनि सायाव सोंखारिगासिनो दङ। लोगोसे मैयाहाय सुनिबारनि हरनि 9 बाजि 6 रिंगायाव आसामनि माखासे जायगाफोराव बांग्रिं फैदोंमोन। बांग्रिंआ सा सानजा ओनसोलनिफ्राय फैदों होनना खौराङाव फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय सुशांत सिंह राजपुतनि पस्टमर्टम रिपर्टखौ एम्सनि बा एम्स हस्पिटालनि डक्टरा सिबिआइनो गथायनाय जाबाय। रिपर्टआव लिरनाय बायदिब्ला सुशांत सिंह राजपुतखौ रावबो बुथाराखै, सुशांत सिंह राजपुतआ गावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै रिपर्टआव लिरनाय दङ। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय गुवाहाटी पान्जाबारि ओनसोलाव सासे दान मोनथाम जानाय गथ' गोरलैया हमदांस'नो हायै बेमार जानानै थैनांगौ जाबाय। गथ'खौ न'खरनि मानसिफ्रा हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो मा बेमार जादोंमोन बेखौ डक्टरा रावबो फोरमायस'नो हायासै। खाथिनि मानसिफ्रा गाज्रि बारहावा लोगो मोननानै बे गथ'आ थैनांगौ जाबाय होननानै सन्देह खालामनाय जादों। माने गाज्रि बारहावा माने दायनाफोर बेफोरबायदि सन्देह खालामनाय जादों। नाथाय बे गथ'आ मा जामारनानै थैखो बेखौ डक्टरफ्रा रावबो फोरमायनो हायासै। लोगोसे इउपि गभर्नमेन्टआ हाथरासआव जानाय जाथायनि सायाव चिफ मिनिस्टार योगीआ सिबिआइनो केसखौ इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय अर्डार होनाय जाबाय। दाखालि हाथरासआव जाखिनि जाथाय जादोंमोन बै जाथायफोरखौ सिबिआइआ नायबिजिरसिगोन। सिबिआइ नायबिजिरनायनि उनाव माबायदि रिजाल्ट मोनो नोंथांमोना आङो बेखौ फोरमायगोन। नोंथांमोना जुदि आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै ला। सानफ्रामबो नोंथांमोना आङो गोदान गोदान आपडेट होबाय थायो। गुबुन खौराङा जाबाय भारतनि 3थि मिनि फुड पार्कखौ सनितपुर जिल्लानि तेजपुराव लुफुंनाय जासिगोन। फुड पार्कआ प्रधान मन्त्रि कृषि सम्पदा प्रग्रामनि गेजेरजों गायसनजानाय जासिगोन। आबादारिफोरा बे फुड पार्कआ जाखांनायनि उनाव डाबल इनकाम मोननो हागोन होननानै खौरांगिरिनि मेलाव फोरमायनाय जादों। जोबोर मोजां खौरां जोंनि बे आसामनि आबादारिफोरनि थाखाय। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय एसामिस सावथुननि एक्टर शंकर चक्रवर्तीया कर'ना भाइरास बेमार जानानै गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थैनांगौ जाबाय। मानसिया नैबेनोमोन, मानसिया 48 बोसोरनिल'मोन। कर'ना भाइरास बेमार जायैनि सिगां बिथांनाव किडनिनि बेमार जाखागासिनो दंमोन। किडनिनि बेमारजों आरो कर'ना भाइरासजों प्लास जानानै बिथाङा गोब्राब लोमजानानै मैयाहाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थैनांगौ जाबाय। लोगोफोर, दिननि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम,
नोंथांनि लोगोनो जोबोद गोजोननाय थागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब, नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो लोगोफोर, जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो सानफ्रामबो नोंथांमोना आङो फुंबिलिनि रादाब आरो सानजौफुनि रादाब आरो बेलासिनि रादाब लाबोबाय थायो। बाय बाय।